खुलुमबाय लोगोफोर दिनैहाय माने खुलुमनो माने बेसेबां खुलुमनो नङा होमबा आं नैबेखौसो खोन्थानो नागिरदों दे आं नोंसोरनो मोनसे जिनिससो खोन्थानो नागिरदों दहयो खामानिखौ मावदों आरोखि ओमफ्राय गुड फ्राइडे ना ओंखायनो सिथाव जानो नागिरदों आरोखि दिनैहाय पुरा धामाका ओमफ्राय देदों एसेल' नै बेखौ दिनै देदों बेगमा आरो न'नि माबा माबि खालामगोन बेदराथ' दिनै नोंसोरो मामोन जायो जाया बे नोंथांमोननि बाथ्रा खिन्थु आखाइ थिफुदलायनाय होदों आं दिनै नैबे जा मोजां थिफुदों गोबावसैमोन ना बिदि अन गुन्दै देयिया ओमफ्राय आरो मा होननानै बुङो बिराद बोसोर जों बांलादेशआवसो देनानै जायोमोन क्रिसमासाव खनसे देदों देनायालाय ओमफ्राय एबाराव दिनै फिसा एसेल' देदों आरोखि जों बांलायावहाय केम्पआव थायोब्लाना ओरैबायदि जायोमोन दा बुंसै हरफा मोसानाय गोसोआव दं क्रिसमासावहाय जोङो ओमफ्राय सासे जोंनि लोगो आंगो लोगो थैना थांबाय बेसेरा मुंख्लं जाबाय नैबे उफाय गैया नङा होमबा बेखौ होफैनायफोरखौथ' आं खोन्थाजोबला जानांसिगोन खायफायाथ' मालाय जिबौ जानाय खोन्थायो जिबौनि जुस लोंनाय खोन्थायो बा बायदि XYZ नङा होमबा आंना बेनोसै नैबे आरोखि जिनिसा दा मोनानि खायद'आ होहाबगोन गोबावसै माने सप्ता खनसेल' जाबाय आरोखि जायो ओमफ्रायथ' बारा गोलाव खालामला मोसौ बेदर जागोनखाय दिनै गुजुख्रेबदों नै बे आरोखि बेखौ होख्लायनोसै उफायथ' गैया माथो खालामनाय बहुद गोबावनि उनावहाय माने एब्र'आवहाय आयुहा थिगानो जादों गोथावा लाजा गोबावजों जानाय ना बेदर मोसौ बेदर बियो मोसौ बेदर सिदा बाथ्रा थगायनानैबो लाब गैया साननैसोनि उनावहाय सैमा बेदर जागोन दे बारा गोलाव खालामला दोनथ'बाय अफ्रि ब्लग 2 चेनेलखौ सोरबाया मोजां मोनदोंबा खोथा खालामहर बाय